खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ वांचुकआ जोंनि इयुननि थाखाय जुजिगासिनो। आसामनि एमएलए अखिल गगैआ मावसोमग्राखौ हगारनो दाबि खालामदों। रायजोर दलनि गाहाय आरो शिबसागरनि एमएलए अखिल गगैआ बे जरजुलुमखौ सोंखारिदों। आबहावा आरो समाज सिबियारि सनम वांचुकखौ देहा फाहामसालियाव थिसननानै बे थांखिखौ बिथांनि गुदि आरो संबिजिरारि मोनथायखौ सिफायनाय होननानै बुंदों। बिथाङा वांचुकखौ थाबैनो हगारनांगौ होनना दाबि खालामो आरो मिरु सोलोंथाइनि मन्थ्रि धर्मेन्द्र प्रधानखौ बिबान एंगारनो थाखाय खावलायो। खौरांगिरिफोरजों रायज्लायनायाव गगै बिथाङा बुङो दि उखैहाब सोमावसारनायनि सासे सुबुंखौ जाय रोखोमै गुदि आरो संबिजिरारि मोनथायखौ सिफायनानै जरजुलुम देहा फाहामसालियाव थिसननाय जादों, बेयो जोबोद साननो गोनां बाथ्रा। आसाम आरो सा-सानजानि सुबुंफोरनि थान्दै महरै आं सनम वांचुकखौ थाबैनो हगारनो दाबि खालामो होनना बिथाङा बुंबावो। सोलोंथाइ मन्थ्रिखौ होखारनाय एबा बिबान एंगारनायनि दाबिखौ गनायना लानांगौ। वांचुकआ जोंनि थाखाय, जोंनि इयुननि थाखाय आरो इयुन जोलैफोरनि थाखाय जुजिगासिनो दं आरो जों बयबो बे जुजिनायाव जयै गसंनांगोन होनना बिथाङा बुंबावो। दिल्ली पुलिसआ वांचुकखौ सनिबारखालि जन्तर मन्तराव थानाय हेंथा थावनिनिफ्राय सफदरजंग देहा फाहामसालिसिम दैथायहरदों। बिथाङा नीट पेपार लिक दान्थे-बिदान्थेजों लोगोसे हादोरनाङैनो आनजादफोराव बेले-बेजे खालामनायनि थाखाय प्रधाननि बिबान एंगारनायनि दाबिजों उखैहाब सोमावसारगासिनो दं। गुबुन फारसेथिं ककर'च जनता पार्टी (सिजेपि) आ जन्तर मन्तराव गावनि सोमावसारनायखौ सोलिहोबाय थादों आरो समबारखालि दैज्लां बोथोरनि जथुम्मानि गिबि सानाव पार्लियामेन्टसिम हानजा सुरनायनि बाथ्रा फोसावदों। नाथाय सुलुंनिफ्राय खौरां मोन्नाय बादिब्ला आफादआ दासिम दिल्ली पुलिसनिफ्राय थांखि लानाय हानजा सुरनायनि थाखाय गनायथि लायाखै। देहा फाहामसालियाव लांनायनि सिगां वांचुकआ गुबैयै हानजा सुरनायखौ फोसावदोंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनो मोन्नाय बादिब्ला दानो गनायथि लायोब्लाबो दैज्लां बोथोरनि थाखाय गोख्रों रैखाथि राहा खालामनायनि थाखाय गनायथि होनाय जानायनि जाथावना गैया। दिल्ली पुलिसआ गोदान दिल्ली जिल्लायाव पार्लियामेन्टनि जथुम्मानि समाव गुबैयै पार्लियामेन्ट हाउस आरो इन्डिया गेटनि खाथि-खाला भारतीय नागरिक सुरक्षा संहिता (बीएनएसएस)नि दफा 163 नि सिङाव होबथानाय बिथोनफोरखौ नेमबादियै बाहायगासिनो दं। नैथि खौराङाव दङ आसामनि श्रीभूमियाव 200 फुट गाहायाव गोग्लैना अट'रिक्सा गोग्लैनायनि जाहोनाव 13 बोसोर बैसोनि गथ'नि जिउ खहा। आसामनि श्रीभूमि जिल्लानि दहल्ला हाजोआव थानाय गिलैटिकार भिउ पइन्टनि साखाथियाव गंसे अट'रिक्साया फाथारखान्थि रोताबारि लामानिफ्राय 200 फुटसो गोजानाव गोग्लैनायनि जाहोनाव सासे 13 बोसोर बैसोनि गथ'आ जिउ खोमानो गोनां जायो आरो बिनि नखरनि 3 सोद्रोमाफोरा जोखोम जायो। थैनाय सुबुंखौ मेहबुब हुसैन होननानै सिनायथिनाय जादों। बे जाब्रबथायाव बिनि बिमा यारुन नेसा, बिबथै शकीला आहमेद आरो बिबै ल'दि बिबि बिथांमोनहा गोब्राबै जोखोम जायो। यारुन नेसा आरो शकील आहमेदनि हालोदआ गोब्राब जानायनि उनाव सिलचर मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव लांनाय जायो। फारसेथिं ल'दि बिबिखौ करिमगन्ज सिभिल हस्पिटालाव फाहामथाय होनाय जादों। पुलिस आरो जायगानि सुलुंनिफ्राय मिथिनो मोन्नाय बादिब्ला नखरनि सुबुंफोरा सासे बाहागिनि न'आव थांनानै अट'रिक्साजों न'आव फैफिनगासिनो दंमोन। खौरां मोन्नाय बायदिब्ला घिलाइटिकार भिउ पइन्टनि साखाथियाव मोनसे गोख्रों खेंख्रा बारनाय समाव गारिआ कन्ट्रल गैयै जानानै गोथौ हाखराव गोग्लैहैदों। जायगानि सुबुंफोरा गोहोमखौ खोनानानै जाथायथिलिसिम सौहैयो आरो रैखाथि होनो नाजायो। उनाव राताबारि पुलिस थानानि मावथिफोरा बे अपारेसनाव बाहागो लायो आरो जायगानि सुबुंफोरनि हेफाजाबजों जोखोम जानाय सुबुंफोरखौ रैखा खालामो आरो खाथिनि सावस्रि फाहामसालिसिम लानानै थाङो। थामथि खौराङाव दङ आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिया इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेसननि 13थि गायसनथाइ सानाव बाहागो लादों। आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ आसामनि मन्थ्रि बिश्वजित दैमारीजों लोगोसे 18 जुलाइआव बिष्णु प्रसाद राभा भवन, गशाला मालिगावआव इउनाइटेड बर' पिपल्स अर्गेनाइजेसन (इउबिपिअ) नि 13थि गायसनथाइ सान फालिथायाव बाहागो लादों।
आफादनि सोद्रोमा आरो मोजां हास्थायगिरिफोरनिसिम हामलायथि बावहरो आरो फेगु बिथाङा इउबिपिअखौ बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआरनि बायजोआव थानाय बर' हारिखौ खौसे खालामनो आरो बेनि समाजारि, सोलोंथायारि, हारिमुआरि आरो रांखान्थियारि जौगानायखौ बांहोनो थाखाय अराय नाजानायनि थाखाय बाख्नायदों। 2014 मायथाइयाव गायसनजानाय बे आफादा बर' हारिनि मोजांनि थाखाय सांग्राङै खामानि मावबोगासिनो दं। मन्थ्रि बिथाङा जर'खायै बर' कछारी हारिनि मोनथाय आरो जौगाखांनायखौ रैखाथि होनो थाखाय बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल (BKWSC) दानायाव इउबिपिअनि बिहोमाखौ बाख्नायदों। ब्रैथि खौराङाव दङ आसाम पुलिसआ सिएम हिमन्त बिश्व शर्मानि महराव नंखाय इमेल आइडि बानायनायनि थाखाय सासे मानसिखौ हमदों। आसाम पुलिसआ कामरुप जिल्लानि सासे 34 बोसोर बैसोनि सुबुंखौ गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि महराव मोनसे नंखाय इमेल थं बानायनायनि थाखाय आरो गाज्रि थांखिजों रायजोआरि सोद्रोमाफोरसिम मिथिजानाय मावख'आरि खौरांफोरखौ फोसावनायनि थाखाय हमदों। आसाम पुलिसनि गाहाय सुबुं सोमोन्दो मावख'गिरि (CPRO) फोसावजानाय मोनसे खौरां फोसावथायनि बायदिब्ला जुलाइयाव सिआइडि साइबार पुलिस स्टेशनाव केस नं 11/2022 नि गेजेरजों भारतीय न्याय संहिता (BNS) नि दफा 61(2), 342, 336(3) आरो 319(2) नि सिङाव मोनसे केस रेबथुमनाय जादों, जायखौ इनफरमेशन टेक्न'ल'जि एक्ट 2008 नि दफा 66, 66(c) आरो 66(d) जों फरायनाय जायो। बे जाथाया मोनसे सन्देह गोनां इमेल थं assamgov.in@gmail.com बानायनायजों सोमोन्दो दं, जाय बुंनाय बायदियै आसामनि गिबि मन्थ्रिनि मावख'आरि सिनायथिनि महर लादों आरो बेखौ गोरोन्थि गोनां खौरांफोर दैथायहरनो थाखाय बाहायनाय जादों। बे जाथायजों लोब्बा लाखिनानै 34 बोसोर बैसोनि अजित दासनि फिसाज्ला पंकज दास मुंनि आरो कामरुप जिल्लानि चांसारि पुलिस थानानि सिङाव थानाय धपरतारी गामिनि थागिरिखौ 18 जुलाइयाव बिथांनि न'निफ्राय हमनाय जादों। आसाम पुलिसआ बुंदों दि बे केसआव आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बाथि खौराङाव दङ कुमार भास्कर बर्मा दालांआव जोनोम सान फालिनायनि दायाव गुवाहाटीनि गुबुन सासे बिसि-फिसायखौ खायो। भरालुमुख पुलिसआ गुवाहाटी आरो साहा गुवाहाटीखौ सरजाबनाय कुमार भास्कर बर्मा दालांआव जोनोम सान फालिनायनि उनाव गुवाहाटीनि जराखौ खायो, जाय नैथि आयेन बेरेखा जादों। एल. अजय बी. शर्मा आरो बिथांनि बिसि निर्मला देवीखौ ससियेल मिडियायाव जोनोम सान फालिनायनि भिडिअ भाइरेल जानायनि उनाव खानाय जादों। भिडिअआव नुनो मोननाय जादों दि जराया दालांआव गावसोरनि गारिखौ दोनथ'यो आरो बेनि उनाव गावसोरनि गारिनि बनेटआव केक हानानै बे जुनिया सानखौ फालियो। बे जाथाया 16 जुलाइयाव जादोंमोन। पुलिसआ सांग्रां जायो आरो भिडिअ भाइरेल जानायनि उनाव बिसि-फिसायखौ खायो। द'थि खौराङाव दङ गनायथि गैयालासे जेबो फाहामथाय गैया, सनम वांचुकनि बिसिया बुङो। बोथोर मावथिनि बिसि गीतांजलि जे आंम' आरो 21 सान उखैहाब सोमावसारनायनि उनाव देहाया गाज्रि जालांनायनि उनाव सनिबारखालि फुंबिलियाव सफदरजं देहा फाहामसालियाव लांनाय गोदान दिहुनगिरि सनम वांचुकआ फाहामसालिनि मेडिकेल सुपारिनटेन्डेन्टनो लाइजाम लिरनानै बिथांनि गनायथि गैयालासे सोमावसारगिरिनि जेबो फाहामथाय लानो नाङा होनना लाइजाम लिरहरो। गावनि लाइजामाव वांचुकनि बिसिया लिरदों दि बियो मिस्टार सनम वांचुकनि बिथांनि देहा फाहामसालियाव थिसननायनि सोमोन्दै आंनि गनायथि गैयालासे मिस्टार वांचुकनो जेबो खुगायारि एबा सिंनि रोदा मुवा एबा लाव-लाव होनो नाङा होनना आंनि खावलायनाय आरो बिथोन। गीतांजलि जे आंम'आ गोख्रोङै बुङो दि शुक्रबारसिम वांचुकनि जिउआ नर्मेल दंमोन, जेराव बिथांनि पटेसियाम लेभेलआ 17 जुलाइ 2026 खालारनि बेलासि 4:06 रिंगायाव 4.3 मोन। बेनि अनगायैबो आं रेकर्डआव दोननो लुबैयो दि जायखिजाया मुवा, मुलि एबा लाव-लाव जायखौ बिथांनो होनो थिरांथा लानाय जादों बेखौ जोंनो मिथिहोनांगोन आरो जों बायगोन होनना बिथाङा बुंबावो। स्निथि खौराङाव दङ सिलचर मेडिकेल कलेजाव 11 दाननि गथ'नि थैनाया नेवसिनायनि अजद, हेंथा दिन्थिफुंदों। 19 जुलाइयाव सिलचर मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव 11 दाननि खुदियानि जिउ गोमानायनि जाहोनाव नखरनि सुबुंफोरा फाहामथायनि समाव फाहामथाय लायैनि अजद होनायनि उनाव हेंथा सोमजिदों, जायनि जाहोनाव पुलिसआ आब्रुथिखौ लाबोफिननो थाखाय आखाय होनो गोनां जादों।
दुंहाव थासारि सोमजिनायनि खौरां मोननायनि उनाव काछार पुलिसनि डीएसपी भास्कर सयकिया सदर पुलिस थानानि बिबानगिरि आरो गुबुन गुबुन बिबानगिरिफोरजों लोगोसे गोजौ थाखोनि पुलिस अफिसारफोरा देहा फाहामसालियाव सौहैयो। खौरां मोननाय बादिब्ला गथ'आ सनालनि खोला महनपुरनि थागिरि। बिफाखौ आजाद हुसेन लस्कर होननानै सिनायथिनाय जादों। नखरनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला 18 जुलाइ सनिबारखालि बेलासे 3 रिंगासोआव इनफेकसन जानायनि उनाव गथ'खौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। बिथांमोनहा दाबि खालामदों दि मोननै इन्जेक्सन लानायनि उनाव गथ'सानि हालोदा दिदोमै दंमोन, नाथाय बिथांमोनहा अजद होदों दि सासे नार्सआ गुबुन मोनसे इन्जेक्सन होनायनि उनाव गथ'नि देहाया हरखाबै गाज्रि जायो। गथ'खौ थाबैनो इन्टेन्सिभ केयार इउनिट (आइसिइउ) आव लांनाय जायो, जेराव डक्टरफोरा फाहामथाय होनो नाजायो, नाथाय उनाव गथ'आ जिउ गोमायो। नखरनि सोद्रोमाफोरा अजद होदों दि गथ'आ नुजाथिनाय नार्स आरो डक्टरनि सांग्रांथि गैयैनि जाहोनाव थैदों। बे जाथाया देहा फाहामसालिनि लांगोना सिङाव हेंथा सोमजिहोयो। बाय बाहागि आरो जायगानि थागिबिफोरा थैनायनि सायाव मोजाङै नायबिजिरनांगौ आरो दायनिगिरि सुबुंफोरनि हेंथायै गोख्रों आयेनारि राहा लानो दाबि खालामदों। दावराव-दावसि जानायनि जाहोनाव पुलिस मावथिफोरा देहा फाहामसालिसिम सौहैनायनि उनाव थासारिखौ सामलायनो हायो। फारसेथिं सिलचर मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालिनि बिबानगिरिजों सोमोन्दो लाखिनाया फोरमायो दि गथ'खौ गोब्राब हालोदाव आइसिइउआव फाहामथाय होगासिनो दंमोन आरो डक्टरफोरा गथ'खौ बासायनो थाखाय गासैबो रोखोमनि नाजादोंमोन। देहा फाहामसालि खुंथायआ बुंदों दि बे जाथायनि सायाव नायबिजिरसंनायखौ जागायबाय। नायबिजिरनायनि रिपर्ट मोनखांनायनि उनाव थैनायनि गुबै जाहोन आरो केसनि सोमोन्दै गुबुन गुबुन फोरमायथिफोरखौ मावख'आरि महरै फोसावनाय जागोन होनना बिथाङा बुंबावो। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।